Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय. Guys, जोङो दा बेलासियाव सिलापथार बेरायहैनो नागिरबाय स' नोंथांमोना नायलांबाय था दा ड्रेस चेन्ज खालामनानै ओमफ्राय सिलापथाराव थांनोसै गाइस. आङो न'निफ्राय ड्रेस लाबोआखै नालाय ओमफ्राय निसानिखौ माखौ गाननो सानगासिनो माने लोगोफोर नैबे ड्रेस आखाइ हाबाब गोजा हायोना गासैबो ओमफ्राय ड्रेसआलाय मोजां डिजाइननि बिराद बरिया टप गोजा गासैबो नाथाय आंजों समाया बेल' खोथा गासैबो माने मा गस्ला डिजाइनखौ गाननो गासैबो निसानाव दंजोबखायो आरो नै हेभिनो मानसिफ्राबो गासैबो गोजा बेबो बरिया नै जोंहा रेडि जाखांबाय गानखांबाय बेखौ नैबेखौनो व्हाइट कालारखौनो गानबाय आरो आङो ना गाइस बोरै नुदो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय थ' दा बिदिबा थांसै जोंहा सिलापथार बेरायहैनोसै जोङो ओंखारबोबाय लैहोर ना गुरनो ओंखारबोबाय जोङो सिलापथार टाउनाव ड्रेस बायहैनो इसोरो एक्ट्रेस सानैया ओमफ्राय दा बायनानै फैफिनसिगोन आरो जोङो गोजा रिल्स बनवा आरम्भ हल गाइस no it is wrong I am just ayo nih masih sembilan हम लोग टोंग में उठ गया टोंग में बेच गया हम लोग guys it is so bad that मोजां मोनदों बांद्राय दुष्ट जाना अभी हम लोग उठ चुके हैं टोंग में it's very amazing place नहीं दाबायदि समायाव माने गाखोनो बायो बेदरखौ थाबनो लांफैबाय नङाबा थाबनो जोबगोन होननानै मोनाबायमोन नालाय गाइस जोङो मोनसे हलाव सफैलायबाय निसाया बेखौनो लादो माबे फुजायाव मोसानो थाखाय नैबेखौ लासिगोन निसाया
Oh, Nisa mati kamu tahu dah? Nice top. Boria. Oh, bekalar manslah mana ini dani? Mayau mana nak? Matching. Jeng mama dress nanggo biko gaसिखौबो लाबाय लानानै ओमफ्राय जोङो दा न'आव थांनो नागिरबाय आरोना मोनालायथारबाय आरो इदिनो गस्ला बासिनायावनो ओमफ्राय बेरायनायावनो ओमफ्राय मोनाबाय आरोना गाइस मोनफैबाय टाउननिफ्राय मोनफैनानै ओमफ्राय दा टाउननिफ्राय जों मा लाबोखो नोंथांमोननो देखायनोसै नैथिया माइरं सुगासिनो निसाया ओंखाम संसिगोन बैथिंजा पुनमा मा एवगोन दा पुनमखौ खोन्थादो अमा बेदरजों आलु एवसिगोन नै बियो जाहैबाय मिर्ची पाउडार ओमफ्राय नै बियो मिट मसाला ओमफ्राय नै बियो बानलु सामब्राम गुफुर माथो दै सोयोलाय दैयाव सोमनानै दोनसोदो आरोना देनायनि थाखाय ओमफ्राय नै बियो जाहैबाय जों अमा बेदर लानानै फैदोंमोन आधा केजि अमा बेदर लानानै फैदों ओमफ्राय किटचेनाव मा संदो नायहैनोसै थ'दो आंजों लोगोसे किटचेनाव पुनमा आलु रुगासिनो ना पुनमा नै आलु रुगासिनो गोथाव देनानै मेंबाय जोङो ओमफ्राय निसायानो माइरं सुहैनो नागिरबाय टाउन बेरायनानै मेंबाय ओमफ्राय जोङो बेदरखौबो अमा बेदरसो जायो आङो माने अमा बेदर जायो ओमफ्राय ब्रयलारखौबो जायो आरोना आजिखालि बिराद दाम गोसानिखौसो जाबावलायो माने आलासि जाबाथाय एखे अमा बेदरल' जानो लुबैखायो माने आङो बेनि थाखायनो अमा बेदरखौ लाबाय आरो जोङो निसाया नै ओइ कारेन्ट थांबाय निसाया नै दासो माइरं सुखांनानै सुपार माइरं संनो नागिरबाय बे पियाज भाजी अमा बेदरजों आलुजों एवनो नागिरबाय पुनमा लांगोन इयो दोननाया मोजां जायाखै नै गाइस बेखौ एवसिगोन आरोना एवनायखौ देखायथ'ला गाइस गर्मा गर्म रेडी हो चुका है अभी यहाँ पे दाल सब्जी बनाएगा और हम सब मिलके खाएगा देखो कितनी अच्छी खुशबू आ रहा है कितनी अच्छी ओ माय गॉड खाने का मन हो रहा है ना खाने के लिए गाइस हम लोग अभी खाना खाने के लिए जा रहे हैं और बहन लोग का वो बनाया हुआ भाजी पूरी फ्राई हो गया है छोले भटूरे भाजी फ्राई हो गया है अभी हम रेडी हो गया है सब कुछ अभी हम खाएंगे जाके तो चलो वीडियो एंड तक जरूर देखना गाइस इतना खुशबूदार बनाया है देखो ना गाइस तुम लोग देखने में खुशबूदार हो खाना भी बना लेती हूँ यस चलो निशा हम अब ट्राई करके बताना यस इंतजार नहीं होता है अब चलो दा जोङो ओंखाम जानो नागिरबाय अमा बेदरजों आलुजों ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय
ओमफ्राय गोथाव बिराद गोथाव संनो रोङो पुनमजोंनि साजो ओमफ्राय जों जाखांनानै जेलेक दिखला जा ससे ओरैनो दसे नायबाय जाहांनानै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव गुड नाइट लोगोफोर बाय बाय